आमबागाव दखरा एप्सआ दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय आरो गोजौ फारसे जौगाखांहोनाय थांखि आरो नोजोरखौ बिथा खालामनानै दिनै उदालगुरि जिल्ला एप्सुनि सिङाव थानाय आमबागाव दखरा एप्सआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौबो बरायो आरो मान बावो। बोरिगामि गोजौ फरायसालियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै दखरानि सिंनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय जायो। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै उदालगुरि जिल्ला एप्सुनि लोगो आफादगिरि धरणी बर'आ बाहागो लानानै फरायसाफोरखौ थांखिना माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। जे दुलाराय बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा हारि दानो थाखाय जिखिना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मास्टार प्लेन होलांबाय, दा बेखौनो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसाफोरा सान हर खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैनि थारिखआव बिटिआर सक्ति जानायनि उनावहाय गाहायै दुलाराय बर' फरायसा आफाद, आथिखालनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जोङो खामानि मावदों। आरो बेनिनो मोनसे हाबाफारि जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जायफोर फरायसाया बर' बिजोंनि बर'फोरनि गेजेरावनो सेथि मासियाव मोननाय बे फरायसाफोरखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बरायो। जिल्लाया जिल्लानि सिङाव मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायो। आनसलिक इउनिटआ बेबायदिनो बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानाय जादों। दा बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि आमबागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावनि आनसलिकनि सिङावहाय जिखिना फरायसाया बर' बिजोंजों फरायनानै खोब खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जे टप 10 पजिशनफोर मोननो हानाय फरायसानि बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि जे बरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बेयावहा जोङो जिल्ला एप्सुनि साफा साफा मावथि सोद्रोमा हिसाबै बाहागो लानानै एप्सआ दिनैनि थारिखआव बर' जातिखौ लानानै, बर' फरायसाखौ लानानै बिमा बिफानिफ्राय मा आसा खालामदों, गथ' गथायखौ जोङो फरायसाफोरखौ इयुनाव मा जाजानो लुगैदों, बे बाथ्राखौनो मिशनखौनो लानानै जोङो सान हर खामानि मावबाय थानाय जादों। जों आसा खालामो जोंनि जि बड'फानि होलांनाय सिमां बेखौ मोनफुंनो थाखाय जिखिना खामानि मावनाय, बे खामानिया जोंहा मथा-मथि गोबां आवगायदों। आरो जोंनि जे आल्टिमेट गल बेखौबो जोङो खम समनि गेजेराव मोननो हागोन। आरो जोंनि जे आल्टिमेट गल बेखौ मोननानै जिखिना जों जाति हिसाबै जोंनि दा आथिखालाव जायफोरा फरायसाफोरा फरायबाय थादों, जाय फरायसाफोरखौ जोङो इयुनाव साफा साफा सुबुं सम्पद, बर' हारिनि दैदेनगिरि, समाज सिबियारि, राव थुनलाइ हारिमु दोरोंखौ लाखिनो थाखाय जि बिबान होनो नागिरदों, बे बिबानफोरखौ बिथांमोनखौ दिनै बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ गोसोखांहोदों, बिथांमोननो बिबान होदों। बेयो जोंनि थाखाय खोब मोजां। आरो बेफोर हाबाफारियाव दिनै साफ्रोमबो बर' फिसाया लोब लोब बाहागो लादों। आरो आसा खालामदों बे एप्सुनि जि गोथार थांखिजों लानानै खामानि मावनाय, बियो सानसे नङा सानसे जाफुंगोन। आरो बेखौ जोङो फोथायना लाखिदों। आरो बे हिसाबैनो दिनै जोङो फरायसा बिथिङावनो जा, जों फारफ्रोमबो बिथिङावनो जा, गेलेमु बिथिङावनो जा, सानफा एफा एसे एसे बर' फिसाफोरा दावखोलांबाय थादों। आरो बेयो जोंनि समनि जि हांख्रायनाय, जि बादायारि मुगा, बे बादायलायनायनि जि समनि हांख्रायनाय, बेखौ जोङो सिगाङाव दोननानै जि जों मोनदों बेखौ जों आरो एसे बोरै बांहोनो हायो, बेखौ जों ओरै मोजां भाबै मावफुंनो हायो, बेखौ जोङो सिगाङाव दोनना खामानि मावदों। आरो आसा खालामदों दानि बुंनाय बायदिनो बेयो खोब खम समनि गेजेराव जोंनि आसा मिजिंफोरा जानो थांगासिनो दङ। आरो बेखौ जोङो आसा खालामनो हायो। आरो फैबाय थानाय समावहा बेबायदि गोबांथार हाबाफारि लानानै जोङो बिमा बिफा, गथ' गथायफोरनि सेराव गामि दैदेनगिरिफोरजों गामि गालायाव जोङो हाबगोन, फरायसालिफोराव हाबगोन। दा बे बे मोनसे गोथार थांखि। दा बेखायनो बेफोर हाबाफारिफोराव साफ्रोमबो बर' फिसाया जोंनि गामि दैदेनगिरि, समाज दैदेनगिरि बिथांमोना मदद होनायजों लोगोसे जाहाथे जों साफ्रोमबो बर' फिसाया बेफोर हाबाफारियाव मुखुब जानो हायो, बाहागो लानो हायो। जाय जि बिथिङावनो मुखुब थायाथों मानो गावबा गाव जिउआवहा, थेवबो हारिनि जि गेदेर सार्थखौ जोङो सिगाङाव दोननानै जिहेतु बयबो ज' ज' खामानि मावनायनि जिहेतु प्रयजन थायो, दा बे हिसाबै जोङो बेयावहा बयबो गावबा गावनि जायगायाव थानानै जाहाथे बे जातिनि खामानि मावनायाव मदद होलायनो हायो। नोंथांमोननि स्टेपआ माबायदि जागोन? दा नंगौ जे जोङो जाबायदि कम्पारेटिभलि नायोबा बर' मिडियाम आरो हारसा मिडियाम, दा बे हिसाबै जोङो जिखिनि आसा खालामदों बेखौ मोनाखैब्लाबो खिन्थु दि रिजाल्ट मोनदों बे जोंनि थाखाय खोब थुलुंगाथाव। दा फैबाय थानाय समावहा जोङो आरो बेनिख्रुइ बांसिन रिजाल्ट खालामनो थांगौनि थाखाय जों एप्सु हिसाबै जिखिनि हाबाफारि लानांगौ बेखौ जोङो रनसायनानै अलरेडि खामानि मावबाय थादों। दा बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जिहेथु जोंनि बिमा बिफा, फरायसा बिथांमोननिबो जोंनो मददनि गोनांथि जायो। दा बेखायनो जोङो दिनैनि थासारियाव गोबां जोंनि बर' समाज, जोंनि बर' न'खर, बर' ओनसोलफोरा गोबां जेंना जेंसिजों भुगिनानै जोङो खामानि मावबाय थादों बा सोलिनानै दङब्लाबो, दा बे जेंना जेंसिखौ फोजोबनो थाखाय जोङो एप्सु हिसाबै गोबां हाबाफारि लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखौ जों आसा खालामनो हायो फैबाय थानाय समावहा जोंनि बे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट
जिखौ जोङो अदालगुरि हिसाबै 65% जोङो मोनदों एज ए होल बड मिडियाम हारसा एसामिस बा बर' मिडियाम आरो जों बर' बिजों हिसाबै जोङो 72% मोननो हादों दा फैबाय थानाय समाव जोङो बेखौ बांहोनो हागोन आरो बिनि माने गोख्रों मोनसे बिदिन्थि हिसाबै थांनाय समाव जिहेतु आसामनि माने मेट्रिक आनजादफोरनि रिजाल्टनि लिस्टआव जिल्लाफोरनि गेजेरावहा चिरां जिल्लाया खोब गाहाय थाखोआव थानायखौ जों नुनो मोननाय जादोंमोन दा बेबायदिनो जों एबसु बर' रायजो राजा बिमा बिफा गथ'फोरनि नाजानायनि माने थाखाय देग्लाय जोङो चिरां जिल्लाया आसामनि सेथि मासिखौ मोननो हादों दा बेफोरखौ जोंनि मावनायनिनो मोनफा मोनफा फिथाइ दा बेखायनो जोङो सम आरो थासारिखौ माने सिगाङाव माने सम आरो थासारिखौ गोरोबहोनानै जोङो उननि समावहा जों उदालगुरि जिल्ला हिसाबैबो जाबायदि रिजाल्ट खालामनांगौनि थाखाय जों एबसुआव खामानि मावनांगौ दा बेखौ जोङो मावलांबाय थागोन दा बे बाथ्राखौ आं दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायदों। दिनै जोङो 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै जाय फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो जोङो जोबोद गोजोनदों बे दिनैनि बे साना जोंनि थाखाय जारिमिनारि सान मानो होनोब्ला आम्बागाव दख'रा एबसु जोनोम जाजेननाय समनिफ्राय जोंहा दिनैनि बायदि जोङो 19 जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना उथ्रिसारनो हादों बेबायदि रेकर्ड जों मोनबोआखैमोन नाथाय देग्लाय 2023 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों जों रायजो राजा आरो फोरोंगिरि फरायसा गासैनिबो जथाय नाजानायनि गेजेराव आम्बागाव दख'रा एबसुनिफ्राय गासै जोङो 19 सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो बेखौ लानानै जों जोबोद गोजोनदों आरो बे गोजोननायजोंनो दिनै बोरिगाव जौसिन फरायसालिनि नैबे कनफारेन्स हलावहाय जोङो बिथांमोनखौ बरायनायनि गोथार फोरबो लानाय जादों। फैबाय थानाय समनि थाखाय आं जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना थाखो 10आव फरायगासिनो दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे ओनसोलनि फसंथान बिमा बिफा बा फोरोंगुरु गासैनिबो बोसोन बायदि जाहाथे बिथांमोना नाजायो फरायो आरो दिनै जाय बिथांमोनखौ जोङो बरायनो खाबु मोनबाय बेबायदि फैबाय थानाय थामहिनबा फैगौ 2024 मायथाइयावबो जों बेनिख्रुइ बांसिन फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोनखौ जों जेन बरायनो खाबु मोनो बेखौनो आं मिजिंथिगोन आरो बिथांमोननि इयुनाव जाहाथे देरहासारनो हायो बा मोजाङै आनजादखौ उथ्रिसारनो हायो बिथांमोननिसिम आंनिफ्राय हामग्लायनाय बावहरगोन। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।